हेलौ रायजो राजा नोंथांमोन, नोंथांमोनखौ जोंनि बर' चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोना नायदों खब्लानि सावरायनाय। बे फाग्ला बिदिजों बोरै जानांगौ जाखो? माया? ओरै बे एसाइनमेन्टखौ होनदां, एसाइनमेन्ट सायाव एसाइनमेन्ट, एसाइनमेन्टनि सायाव एसाइनमेन्ट, दावल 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 जाबखो जाबखो होयो। लै जाथारलासो, आखाइफ्रानो साजोबलाय लांबाय ओरैनोबा, बेबाबो लेखौनो हालाय लांला। बे फाग्ला दाख्लै 30 जुलाइआवसो हरखाथारदों। ओमफ्राय बेनि सायाव मोनसे साबजेक्टल' नंबावा, मोनथाम मोनब्रै साबजेक्ट दंबावो, गासै मोनब्रै साबजेक्ट गोजो। ओमफ्राय बबेखौ लिरख'नांगौ दे? जेनेबा मोनसे साबजेक्टल'बा अरजाया दे फाग्ला। ओमफ्राय लास्ट डेटआबो नै माबा 5 आवार्सआवनो, बोरै हाख'नांगौ जाखो जोंलाय? सिगां बाय मोनसे मोनसे हरखाबानो जायो। सिगां माने एफा सोंहरबाय जोङो, खोन्थाया, दासो हरजाब हरजाब हरबाय। जोंहा मोनसे मोननै साबजेक्टबा हरजाबावा, खेबसे मोनब्रै मोनबा गाहाम साबजेक्ट फैयोबा होयो। बिदिनो बोरै जानांगौ जाखो? जों हाख'याना, बिदि लिरस्लाबनो हायाना। सिगां माने ओरैनो ओरै थाबाय थाबाय, दासो हाखु दाखु हाखु दाखु, जेरावबो प्रेसारल'लै सयथिबो। दा जों बेखौ माला लिरना माला हैगोन ओमफ्राय? लै हाख'वा, अबाव हाख'नांगौ जाखो जोंलाय? एफाग्राब हाखु दाखु, टाइमानो गैया, टाइमाबो सप्तासे जास्लाबबावा। फाग्लासो, बिदिजों बोरै जानांगौ जाखो? दा थै हर सान लिरबाय था, नोङो मोदै जालायलाय। सिगां बाय हरबानो जायो मोनसे एसे एसे, दासो हाखु दाखु अबावहाय। नोंना बेसे बुरजा जोबखो? गैयालै, नै मोनसे साबजेक्टआनो गेजेराव नाङाखै दाबो। बिदिजों बोरै जानांगौ जाखो? हास्लाबा आरो गरम, बिनि सायाव गरमबो गरम, आयु अयथासार गरम, थानोनो हाखाया रुमा सयथिबो। थांखियाबोथ' गैखाया, गरिब मानसि जाहैबाय नालाय। दा फुंखायसो एसे खमबाव, नै दाबो फुंनिफ्रायनो जाखाबाय गरमा सयथिबो। दा नायल' नों, जों एसे 10थासो जाबाथाय लिरनो हाला बेखौ, नायल' नों। ओरैबायदि गरम दिनै फुंनिफ्रायनो, आयु दाख्लै थान्दा थादावबायना जाला, दाख्लै गुसु गुसु थादाव मोनबाय, दाना गुसु गुदुंखौ सहायनो हायासै। ओइ आसोल, माथो दिनै रक्षा बन्दननो माथो? दिनै है मा रक्सा थक्सा बन्दन बेलाय? राखिनगोन मा रक्सा बन्दन? जोंबो जाम्बाफोरखौलाय खानोब्रा, रावबो खाया बिनानावफ्रानो। आरो माथो होनबावनो, आजिखालि राखिफ्राबो माबासो जाबायलै, देखायनाय स्टाइलसो मोनसे स्टाइल। माने जायहा बांसिन आखाइ गंसे माने खाजालायनो हायो, बेहा बांसिन देहा देरहागोन आरोखि। थारमाने माबा मोनसे एवार्डफोर मोनगोन आरोखि, माने स्टाइल आरोखि, कम्पिटिसनसो स्टाइल, माने एसे दामि नुयो आरोखि बांसिन खाजानो मोनोबा, मिथिबाय? जोंना गैया, माथो होनबावनो, उफाय गैया। जोंलाय मालानिफ्रायथ' फालिबोआब्रा राखिखौलाय? आंथ' मिथिबावानोमोन, नै दाख्लैसो मिथिदों। ए, आखाइयाव बिबार खायो होननानै नामा? औरा, आं मिथिफेरखायामोन। दाख्लै आं मा होनो खेबसेहाय मा होनो सासे मानसिखौ आं आखाइ गंसे खानाय नुदों, ओमफ्राय मा खालाबायखो बे आखाइयाव होनबाथाय आं गोजाननिफ्राय बै थानसनि आखाइया, दा थानसआ ओरैहाय मोनसे सनानि आखाइ दंमोन ना, ओरैजाय सनानि ओइ फिसा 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 माबा गोनांलाय, आं बेखौ सानदोंमोन फार्स्टआव, आया बे थानसनि आखाइखौ मारै गाननो मोनखौ सानदों आं फार्स्टआव। मोजां खाथियाव नायबा अ माबा बिबार खालागासिनो, मा जाम्बा जाम्बा बिबार खालाबायखो बेलाय सानदोंमोन। सोंबाय आं मानसिफोरनाव, ए आसोल बे आखाइयाव मा खादोंलै होनना सोंबा, ओइ जाम्बा राखि, राखियाव बिनानावफोरा बिदाखौ खायो होननानै नुबाय। होमबासो अ साला बिदिसो नंबाय आङो। नों मिथिफेरखायाना, समबाखासो, एखेबारे समबाखा, जेबो मिथिखाया। आं मिथिफेरखाया, नुफेरबायाखैबो नालाय जोंनियाव बिदिखौ, बोरैथो मिथिनो? थोद फाग्ला, बाद होदो, एसाइनमेन्ट लिरदो, नै जि बुरजा दंबावो। फाग्ला पास जानो गोसो गैया नों? पास जानो गोसो गैया? लिरदो लिरदो, माबार लिरदो, ओरैनोबा जोंहा बेनो चान्स। नङाबा माथोब्रा।